बैसागु बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय माइब्रा जा माथा जा आसु जा जोसा जा गोदै जा गोखा जा गोफा जा फादा जा लोंनो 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 गोसो जाथारबायलै बाजै लोंनो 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 गोसो जाथारबाय बोथोरा थांदों हालो दैलो बैसोआ थांदों खोन्दो खोन्दो जौमोन बैसो आंखौ लिंहरदों खौवौआ मेथाइ रोजाबदों इसारा होफैदों आंनिनो सिखोला बैसो बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौ रोसिया लाबोदो बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौ रोसिया लाबोदो खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदोनि बाजै खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदोनि बैसागुआ सफैलायबाय गावनि खौरां होनानै सोरजों जागोन सोरजों जाया आंहासो बिखौ ख्लाम ख्लाम मोनो बेजों थांहां बैजों थांहां आंहासो बिखौ ख्लाम ख्लाम मोनो सारियालि नोंसानो फाया गय बेफारि नोंसानो माया फाथै बेफारि इनि किमकिम ताव ताव आगै नोंजों आंजों जुलि जाथावथाव इनि किमकिम ताव ताव आगै नोंजों आंजों जुलि जाथावथाव आदा गुवाहाटी टाउनाव थांबोला लानानै फैफा पन्स पाउडार लानानै गुफुरै गावदां नायनो मोजां जौस्रां बेरस्रां दारजां जां नोंनि महर बादि बाजै नोंनि गोसोआबो स्रां स्रां जाम्बा जाम्बा बुंबाय दाथा नोङो नोंगाया मोनथिब्ला मोनगोन So hello and welcome back to my another video guys. नोंथांमोना फार्स्टआव स्टार्टिंआव नुनानै मोनथिखाबाय जानांगौ मा टपिकनि थाखाय आं भिडिअखौ बानायदों थ' आंनि गोदान बे बैसागु मासआव रिलिज जादों गाइस नोंथांमोना चेक खालामनोब्ला चेक आउट खालामनोब्ला बिबि प्रडाक्शनाव थांनानै फुल भिडिअखौ नायहैनो हागोन आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होखाबाय गाइस ओमफ्राय नोंथांमोना जायगाखौ साननो हागौ आं मा जायगायाव दं होननानै आं कार्बि आंलंआव दं दायो गाइस हाजो उथिबाय थादों जाहा गुमैमोननाव जों बेरायनो फैदों आरो ना कार्बि आंलंआव जाहा आब' दोङो हाबा जाफैनाय थ' बे गुमैमोननाव जों बेरायनो फैदों थ' बेनोसै गाइस मेन टपिकआनो जादों आं भिडिअ मोनसे माने आंनि मासआव भिडिअ रिलिज जादों नोंथांमोना फार्स्टआव खोनाखानाय बायदि फुल समखौ जुदि नोंथांमोना खोनासंनोब्ला लिंकआव थांदो डिसक्रिपसनाव थांदो लिंकआव सेरदो भिडिअखौ प्ले खालामदो आरो फुल नायदो गाइस ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबाव गाइस कमेन्ट खालामना खोन्थाहर माबायदि जादों ओमफ्राय आंनिफ्राय नोंथांमोननिसिम बैसागुनि एडभान्स गाहाम हामलायनाय नोंथांमोननिसिम जासिहरनाय जाबाय गाइस थ' बेनोसै गाइस थेंक इउ सो माच बाय बाय